खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 24 जुन 2025 मायथाइ एबा 9 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। नोंथाङा नोंथांनि गोब्राब आखुनि थाखाय बेसेनखौ होनांनो हागौ। गुरैयै मोनसे हुदा खालाम, मानोना सासे गुरै सुबुङा माबाफोर गाज्रि बाथ्रा बुंनायनि सिगां खेबनै सानो। जेखि जाया मानो, जुदि माबा मोनसे बुंनाया जोबोद गोनांथार, अब्ला बेखौ जोबोद गुरै आरो समायना महराव खालाम। नोंथाङा मिन्थिनाय सुबुंफोरनि गेजेरजों आयनि गोदान फुंखा मोनगोन। नसुंसेनि मानसिफोरजों नांज्लायनाया नोंनि गोसोखौ गाज्रि खालामनो हागौ। नाथाय नोंथांनि रागाखौ दाखोमा, मानोना बियो अरखौ आरोबाव अर फोजोंबावगोन। जुदि नोंथाङा मुखुब जाया, अब्ला रावबो नोंजों नांलायनो हानाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। नोंथांनि खस्थ'नि फिथाइ दिनै मोनगोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों मोजां सम मोनगोन। नखरनि सोद्रोमाफोरा नखरनि खामानिफोराव हेफाजाब होगोन। दिनै नोंथाङा गावखौ सुबुंफोरनि गेजेराव फोथायथिजों दिन्थिगोन आरो समाजाव नोंथांनि सन्माना बांगोन। गावनि जिउ लोगोरिनि सावस्रिखौ जुनिया जोथोन ला। बायजोआव थांब्ला लोगोआव मुलिफोर लाखि। गोनांथि जानाय सुबुंफोरनो जि-जोम दान हो आरो थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। नोंथांनि गोहोखौ खामानि गैयै सानस्रिफोराव थारैनो गारनो नाङा, नाथाय बेखौ थार लामाथिं लां। नोंथाङा मोन्नाय रांआ नोंथांनि मिजिंथिनायखौ आबुं खालामाबो जानो हागौ। नखरारि आयदाफोराव गोख्रै नोजोर होनांगौनि गोनांथि दं। दिनै नोंथाङा हरखाबै रमान्टिक एनकाउन्टार जानो हागौ। मावख'नि आबहावाया दिनै जोबोद मोजां थागोन। दावबायनाय आरो सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां हाबाफोरा नोंथांनि सांग्रांथिखौ बांहोगोन। दिनै नोंथांनि पार्टनारनि मुडआ मोजां। नोंथाङा मोनसे सारप्राइज मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। दिनै दिन्थिफुंनायनि थाखाय बांद्राय खर्सा दाखालाम। नसुंसेनि मानसिफोरजों सोमोन्दोआ दिनै गोदै जानो हागौ। बेबादि थासारियाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन जागोन। जायफोरा बे नेरसोननि सिङाव हाबा जादों, बिथांमोनहा गावनि जिउ लोगोरिनि गोजोन गैयाब्लाबो दिनै गावसोरनि मोजां मोननायखौ फोरमायनांगौ। सान इसोरनो दै बाव आरो नोंथांनि गोसोआ सिरि थागोन। बे साना मोनसे जर'खा खौरांजों लोगोसे रंजानाय आरो जिउ गोनांथिबो लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। सिंह राशि। रंजानाय आरो समायनायाव बांद्राय सम हगारनो नाङा। बियो नखरारि जथुमनाय आरो गोनांथार फालिथायफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। मोनसे जादुआरि मोनदांथिया नोंथांनि मोजां मोनलायनायनि सोमोन्दोखौ खोबथेगासिनो दं। बेनि समायनाखौ मोनदां। मावख'आव मेसिनारि गाज्रि जानाया जेंनानि जाहोन जानो हागौ। रंजानायनि थाखाय दावबायनाया गोजोनथाव जागोन। दिनै नोंथाङा समाजारि हाबायाव बांसिन गोसो होगोन आरो गोनांथि गोनां सुबुंफोरखौ मदद खालामनो नाजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम सोमखोर गाब। कन्या राशि। दिनैनि साना पजिटिभिटिजों बुंफबगोन। नोंथांनि गोहोनि थाखोआबो गोजौ जागोन। दंफांनि फालांगियाव थाग्राफोरा दिनै गोबां मुलाम्फा नुनो मोनगोन। हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय साना गलाय-गथाय जानो हागौ। नोंनि पार्टनारजों दावराव-दावसिनि थासारि जानो हागौ। दिनै नोंथाङा मोनदांगोन दि नोंथांनि अनजाथावआ नोंखौ बेसेबां मोजां मोनो। नोंथाङा नोंथांनि गाहाय मावख'गिरिफोरजों खुसि नङा जानो हागौ,
मानोना बिसोरो आसा खालामनाय बायदि दिन्थिफुंनो हायाखै। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। तुला राशि। इयुननि बागै गोनांथि गैयाजासे जिंगा सिनाया नोंखौ गोजोन गैयै खालामनो हागौ। नोंथाङा बुजिनांगोन दि थार खुसिया आथिखालखौ आबुङै रंजानायनिफ्राय फैयो, इयुननि सायाव सोनारनायनिफ्राय फैया। गासैनिबो गावनि रंजानाय थायो, खोमसि आरो निजोमबो थायो। रांखान्थियारि थासारिया हरखाब मुलाम्फा एबा सानखांनाय रां थिसननायनि गेजेरजों गोख्रों जागोन। नोंथांनि जेंनाया नोंथांनि थाखाय जोबोद गोनांथार जानो हागौ, नाथाय नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरा नोंथांनि साननायखौ बुजिनो हायाबो जानो हागौ। बिसोर साननो हागौ दि बेयो बिसोरनि जेबो सोमोन्दो गैया। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। गोबां साननिफ्रायनो थाबथानानै थानाय खामानिफोरा दिनै थि समावनो आबुं जागोन। दिनै नोंथाङा गोजोननाय मोनगोन। बे राशिजों सोमोन्दो थानाय मार्केटिंआव थानाय सुबुंफोरा हरखाबै मोनसे गिदिर अर्डार मोननो हागौ। फरायसाफोरा दिनै गावसोरनि फरायनायाव मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरखौ गोरलैयैनो सुस्रांगोन। सानखौ गथ'फोरजों रंजानाय आरो रंजानायाव बारहोनाय जागोन। गेदेरफोरनि आथिंखौ दांनानै सानखौ जागायजेनदो आरो नोंथांनि गासैबो खामानिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थावनि गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा गोरलैयैनो रां बुथुमनो हायो। नोंथाङा मानसिफोरनो होनाय गोजाम दाहारफोरखौ मोनफिननो हागौ, एबा मोनसे गोदान मावथांखियाव रां थिसननो थाखाय रां बुथुमनो हागोन। बेयो ओरैबायदि मोनसे सान जेब्ला खामानिनि नारसिननाया खम जागोन आरो नोंथाङा नोंथांनि नखरजों सम बारहोनानै रंजानो हागोन। रमान्टिक मोनदांथिफोराव हरखाब सोलायनाया नोंथांखौ जोबोद दुखु होनो हागौ। खामानि मावथायाव नोंथाङा बुजिनायजों लानाय आगानफोरा फिथाइगोनां जागोन। बेयो नोंथांखौ थि समाव सानथांखिफोरखौ आबुं खालामनायाव मदद होगोन। बेजों लोगोसे बेयो गोदान मावथांखिफोर जागायजेननायनि थि सम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मकर राशि। दिनैनि साना सरासनस्रा जानो हागौ। दिनै नोंथाङा फालांगियाव आसा खालामनायनिख्रुइ बांसिन मुलाम्फा मोननो हागौ। दिनै सोरबा सिनाय मोनै सुबुंखौ फोथायनो नाङा। नोंथांनि गथ'फोरनि गाज्रि सावस्रिया दिनै नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। नखरजों बांसिन सम हगारनो नाजा। बोहैनाय दैयाव सिबिं बेगरफोर हो आरो नोंथांनि गासैबो जेंनाया सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। कुम्भ राशि। गावखौ फोथायनाय गैयैखौ नोंथांखौ गोहोम खोख्लैनो दाहो, मानोना बेयो नोंथांनि जेंनाफोरखौ आरोबाव गोब्राब खालामगोन आरो नोंथांनि दावगानायाव हेंथा होगोन। गावनि गावखौ फोथायफिननो थाखाय खुलायै रायज्लाय आरो गावनि गुसथियाव मिनिनायजों जेंनाफोरजों मोगा-मोगि जा। ओरैबायदि मोनो दि नोंथाङा मिथिगौ दि मानसिफ्रा नोंथांनिफ्राय मा लुबैयो, नाथाय दिनै बांद्राय खर्सा खालामनायनिफ्राय गोजानाव था। नाथाय माखासे सानफोरनिफ्राय नोंथांनि गावारि जिउआ नोंथांनि गोसो होनायनि मिरु जानानै दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मीन राशि। गाज्रि साननायफ्रा गोसोआरि बेरामनि महर लानायनि सिगां बेफोरखौ फोजोब। नोंथाङा दान होग्रा हाबायाव बाहागो लाना बेखौ मावनो हायो, जाय नोंथांनो गोसोआरि गोजोननाय होगोन। नोंथाङा सोरजों रांखान्थियारि महरै मोगा-मोगि जागासिनो दं बे बाथ्रायाव सांग्रां जा। गावनि नखरजों आलादा दाजा। बेयो नखरारि गोजोनखौ हेंथा होनो हागौ। नोंथांनि मेगनखौ हमथानानै लाखि, नङाब्ला बेयो नोंथांनि रमान्टिक सोमोन्दोखौ खैफोदआव खोख्लैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै।
नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव राशि बायदियै सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।